आसामाव जि कर'नानि मोनसे सम थांबाय बोसोरनै स' बेवहाय क्लास 1 निफ्राय क्लास 2 सिम गथ'फोरखौ अनलाइन क्लासजोंबो कभार खालामनो हायाखै दा बिस्रा मोनसे गेप जादों क्लासाव थ' बेखौ अबजार्भ खालामनाय जादों अबजार्भ खालामनानै नुदों जे बे डाঙर मोनसे गिदिर गेप जालांबाय आरोखि भेकुवाम जालांबाय आरो बेखौ जुदि बे फिलआप खालामनाय जायाबा इयुनाव बे उन्दैफोरनि जिबनाव केरियाराव गोबां एफेक्ट जानो हागौ बेनिखायनो डेपुटि कमिशनार नरेन्द्र सानि दैदेननायाव इन्सपेक्टर अफ स्कुल आरो गुबुन अफिसारफोर सर्व शिक्षा मिशन गासै लोगो नांनानै बे आसनिखौ बानायदों 4 मासनि थाखाय 4 दाननि थाखाय गथ'फोरनो स्पेशल क्लास होगोन आरो बेनि दारैहाय बै कर'नानि समाव जि गेप जालांदों बेखौ फिलआप खालामनो नाजानाय जागोन थ' बाहाय जि जोंनि फोरोंगिरि समाज बिसोरखौ लाफानानैनो मावलांनाय जागोन बिसोरखौ ट्रेनिंबो होनाय जाबाय थ' जोबोद गिदिर मोनसे थांखिजों मावनाय जादों जाफुङोबा बियो आसामनि गेजेराव मोनसे मडेल जानो हागौ बेनिखायनो आङो खावलायदों दिनैहाय जे हाबाफारिखौ जाफुंसार जाहोनानै आसामनि गेजेराव मोनसे मडेल हिसाबै जों सेट खालामनांगौ। ठीक है, आज हमने चिरांग ज़िले में प्रोजेक्ट कैचअप एक लॉन्च किया है। इसका उद्देश्य है कि जो 2 साल कोविड के वजह से हमारे छात्र छात्री लोगों का 2 साल का गैप हो गया था स्कूल एजुकेशन का, उस गैप को किस तरह से फिल किया जाए और इसके लिए हमने एक प्रबंध किया है कि हर दिन 1 घंटे का एक्स्ट्रा क्लास मिड डे मील के बाद टीचर्स पढ़ाएंगे उस क्लास में जो वो कोविड से पहले जिस क्लास में रहता है। जैसे कि अभी अगर क्लास 5 का है तो उसको क्लास 3 की चीज़ें पढ़ाएंगे। उद्देश्य ये है कि 4 महीने के अंदर अंदर इस 1 घंटे एक्स्ट्रा क्लास से और के ज़रिए से हम वो कंप्लीट कर सके जो उनका लर्निंग गैप है। ये कोशिश है हमारी। कितना टीचर होता है? हमारे चिरांग ज़िले में 940 प्राइमरी स्कूल्स हैं और एमई स्कूल्स हैं मिला के, उसमें ये सभी स्कूलों में चलेगा और बोडो असमीज़ इंग्लिश तीनों लैंग्वेज में चलेगा और सारे प्राइमरी स्कूल के बच्चे और सारे प्राइमरी टीचर्स इसके साथ जुड़े हुए हैं।